खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ बड' हेल्थ टिप्स चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोखाङाव जानाय गोसोम दागो एबा नानेखाखौ फाहामनो थाखाय मा खालामनो आरो बेयो मा जाहोननि थाखाय जानो हागौ बेनि बागै भिडिअ लानानै फैदों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। फैदो दानिया भिडिअखौ जागायदिनि। जुदि नोंथांनि मोखाङाव फिसा फिसा गोसोम दागो एबा नानेखा दं, अब्ला बे मुवाखौ सप्तासेनि थाखाय बाहाय आरो फैगौ 15 साननि गेजेराव नोंथाङा जौगानायखौ नुनो मोनगोन। नोंथाङा खुसि जागोन आरो पिगमेन्टेशननिफ्राय उदां जागोन। मोखाङाव नानेखा एबा पिगमेन्टेशन थानाया जायखिजाया सुबुंनि थाखाय जेंना सोमजिहोनो हागौ। जुदि नोंथाङाबो नोंथांनि मोखाङाव थानाय फिसा फिसा गोसोम दागोफोरखौ बोखारनो लुबैयो, अब्ला दिनैनो बेखौ खालाम आरो नोंथांनि मोखाङाव मोनसे गोदान सोलायनाय नु। बैसो बांनायजों लोगोसे मोखाङाव गोसोम दागो नुजानाया सरासनस्रा बाथ्रा। नाथाय उन्दै बैसोआव मोखां गोसोम जानाया मोनसे गाज्रि सिमांनिफ्राय खम नङा। आथिखालनि जिउ खुंनाय आरो जानाय आदारनि थाखाय गोबां सुबुंफोरा उन्दै बैसोआवनो मोखांनि गोसोम दागो आरो नानेखाफोरनि जेंनायाव गोग्लैनो गोनां जायो। नानेखाया मोनसे सरासनस्रा बिगुरनि जेंना जाय सान्दुं आरो गोब्राब सान्दुंनि जाहोनाव बारायनो हागौ। बेफोर फिसा गोसोम दागो जाय मोखाङाव नुजायो। बे नानेखाफोरखौ बोखारनो थाखाय गोबां राहा दं, जायखौ नोंथाङा गोरलैयैनो न'आवनो नाजानो हायो। पिगमेन्टेशनखौ बोखारनायनि नख'रारि राहाफोराबो गोहोम गोनां जायो। जुदि नोंथाङा दिनैनि सिगां पिगमेन्टेशन आरो नानेखाफोरखौ बोखारनायनि गोहोम गोनां राहाफोरखौ मिथियामोन, अब्ला बेयाव जों माखासे मिथिंगायारि नख'रारि राहाफोर खोन्थागासिनो दं, जाय बेखौ बोखारनायाव मदद खालामनो हागौ आरो नोंथांनो गोजों, जोंनाय बिगुर होनो हागौ। मिथिंगायारि महरै नानेखाफोरखौ एबा गोसोम दागोफोरखौ बोखारनो थाखाय बे भिडिअआव मोनबा गोहोम गोनां नख'रारि राहाफोर फोरमायनाय जादों। सेथियावनो दङ लेबुनि रोसि। लेबुनि रोसिया मोनसे मिथिंगायारि ब्लिच महरै खामानि मावो, जाय बिगुरनि गोसोम दागोफोरखौ खम खालामनायाव मदद खालामो। नेम बादियै लेबुनि रोसिखौ बाहाय आरो हराव उन्दुनायनि सिगां सुनानै ला। नैथियाव दङ दही आरो लेबु फेस पेक। मोनसे फिसा खुरैयाव दही आरो लेबुनि रोसिखौ गलायना पेस्ट बानायना ला। बेखौ मोखाङाव फुननानै 15 निफ्राय 20 मिनिटनि थाखाय दोन। बेनि उनाव गुसु दैजों सुनानै ला। थामथियाव दङ आलुनि रोसि। आलुनि रोसिया गोसोम दागोफोरखौ बोखारनायाव मदद खालामो। आलुखौ मोजाङै हानानै बेनि रोसिखौ दिहुननानै गोसोम दागो एबा नानेखायाव फुनना लानांगौ आरो 15 निफ्राय 20 मिनिटनि उनाव सुनानै लानांगौ। ब्रैथियाव दङ टमेट' पेस्ट। टमेट'नि पेस्टआ गोसोम दागो बोखारनायाव मुलाम्फा गोनां। टमेट'खौ माखासे मिनिटनि थाखाय उननानै ला आरो बेनि उनाव फुन। 20 निफ्राय 30 मिनिटनि उनाव बेखौ सुनानै ला। बाथियाव दङ थाइबेंनि पेस्ट। थाइबेंनि पेस्टआ बिगुरनि गाबखौ खमायनायाव मदद खालामो। थाइबेंखौ उननानै पेस्ट बानायना मोखाङाव फुनना ला। बेनि उनाव 15 निफ्राय 20 मिनिटनि उनाव सुनानै ला। बेफोर राहाफोरखौ नेम बादियै आजावनानै नोंथाङा गावनि बिगुरनि गोसोम दागो एबा नानेखाखौ खम खालामनो हायो। गोसोआव लाखि दि बेफोर नख'रारि राहाफोरा थाबैनो फिथाय होआ, बेनिखायनो धैर्य लाखि आरो बेफोरखौ अरायसम नाजाबाय था। अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोब्बाय। एसेनोसै, गोजोन्थों। फैगौ भिडिअआव लोगो मोनफिनगोन।